खुलुमबाय बयखौबो रायजोफोर नोंथांमोननि हास्थायनाय नोंथांमोननि लुबैनाय नोंथांमोननि नाजानायनि गेजेरजों बिपि बा बिटिसिआव फिन सरकार दाफिननो हाबाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा फिन बिटिसिनि चिफ जाफिननो हानाया बे जोंनि थाखाय गोग्गाथावना होननानै आङो सानो रायजोफोर एपिबिनि जानानै बिपिएफ हान्जाखौ जेब्लाबो मदद होलांगोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायैनो फोरमायनानै होदों डक्टर अनजालि दैमारि मेडामा डक्टर अनजालि दैमारि मेडामा खौरां बिजोङाव बिनि अनगायैबो गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला डक्टर अनजालि दैमारि मेडामनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो बिनि उनावहाय नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय गिबियावनो मैया मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जा बिटिसि सोरखार गोदानै दाफुंजाबाय बेनि थाखाय बिथां हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिपिएफ हान्जाखौ जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एपिबिनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरबाय जों आसा खालामो इसोरा बिथांमोनखौ बोर होगोन मोजाङै मोजां दैदेनलांनो एबा सामलायलांनो हानाय बादि जों मिजिं खालामो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि राफोद दैदेननायाव 6 स्केड्युल एबा जा 6थि फारिलाइ बिनि जाफोर गोहो आरो जा आखुथायफोर बेफोर गासैखौबो गायसनफिनजोबनो हागोन आरो लोगोसे गासैखौबो दिदोमै लाखिफिननो हागोन होननानैहाय फैबाय थानाय समफ्रावहाय जोंनि बे बिटिसि हालामनि जेसेबां राव हारिमु आरो धोरोमनि सुबुं माहारिनि गेजेरावहाय खौसेथि गोजोन आरो जौगानाय बेलायाव गोख्रोङै खामानि मावलांनो हागोन होननानै जोङो आसा खालामो आरो बे बेलायावहाय जों जेब्लायबो एपिबिनि जानानै जोङो बिपिएफ हान्जाखौ एबा बिथांमोननि दैदेननाय जा सोरखार बेखौहाय जोङो जेब्लायबो मदद होलांगोन गोरोबथानि जायफोर फारिखौ मावफुंजाथाव बेफोरखौ मावफुंलांगोन होननानै जों मिजिं खालामो स्पेशली एक्स-एनडिबिफोरनि जा जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ सुस्रांनायाव नोजोर होगोन होननानै जों आसा खालामो बे बेलायावहाय गुबैयै गोजोन गोरोबथानि उनावबो सागानगिरिखौ लाफानानै जायफोर एक्स-एनडिबि दासिम जेलाव थानांगौ जानानै दङ बिथांमोननि उदांथिनि थाखाय खामानि मावनायाव नोजोर होगोन होननानै जों आसा खालामो आरो बे बेलायावहाय जोङो गासैबो रोखोमनि मदद होनो थाखाय जों थियारि मानोना बिथांमोननि केसनि बागै स्पेशली जों रायजो सोरखार आरो सेन्ट्रेल सोरखारजों माखासे थाखोआव जोङो खामानि मावगासिनो दङ बेवहाय जायखिजाया मदद नांगौ जायोब्ला जों सोरखारनो मदद होनो थियारि एपिबिआ जोनोम जानायनि समनिफ्रायनो मोनसे स्टेन्ड लानानै दङ बे जाबाय थै जिउ होनानै मोननाय जा बिटिसि 6 स्केड्युलनि जा पावार अफ अट'नमि एबा गावखौ खुंनो हानाय जे मोन्थाय बे मोन्थायखौ जाहाथे सोरबा नेशनेल पार्टिया दखल खालामनानै बेखौ सिलिंखार खालामनो हाया बेखौ जों जेब्लायबो स्टेन्ड होबोगासिनो दङ आरो बे स्टेन्डआ जोंहा दिनैसिमबो दङ जों आसा फारिगोन बिपिएफ हान्जाया मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बेखौ जेब्लायबो नोजोर होगोन जाहाथे बे जोंनि आखायावनो थायो जों आरोबाव आसा फारिगोन जेसेबांखि जौगानाय गोजोननि बागै खामानि मावा मानो मोनसे खोथाखौ जाहाथे जेब्लाबो गोसोआव लाखियो जे जोंनि इयुन जोलैनि रैखाथिनि थाखाय बायदिसिना जाहाथे थांखि बिथांखिफोर लानानै खामानि मावलाङो गोजोन्थों